चाइना पाकिस्तान बर्डाराव सफैबाय नामाब्रा आंलाय दिनैलाय। हेल' फ्रेन्ड्स, बयजों बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनैसो भिडिअ आंबो जा गोबावनि उनाव। थ' बेयावहाय मा नंदों नोंथांमोना, मा नंदों? बेयो जाबाय अमानि दाना। बेयावहाय नोंथांमोना अमानि दाना नांगौबा लांफैनो हागोन। बे जाबाय गुवाहाटियाव दङ। लोगोफोर, बेयो जाबाय मान्दागाता। बेवहायनो पुलिसनि दाय खारनायखौ लागासिनो। जोङो दायो थांगोन काइलिपाड़ा पुलिस स्टेसन। बेवहायबो जाबाय पुलिसफोरनि रानिं आरो बारनाय, बेफोरखौ लागासिनो। थौदो, एसे नायहोनोसै जों ज'नो। नोंसोरो खारनो फैयोब्ला बेवहाय बा बैहाय खारनो मोनगोन आरो ना। थ' जोङो थाङै थाङै फैयै फैयै सफैबाय। बे जा गिदिंना नायोब्ला बै नुगोन लारि लारि पुलिसफोरनि गारि गोलाव गोलाव दोननाय। गोलाव गारि नङा, खिन्थु जिपसो। लोगोफोर, इन्टारभिउ जागासिनो बिजा, इन्टारभिउ मिथिबाय। बेयावहायनो जागासिनो पुलिस इन्टारभिउ। बेयावनो जाबाय थादों दायो, बारनाय लागासिनो आरोना, बारनाय। थ' फिजिकेल टेस्ट जागासिनो बैहाय, बै बारनाय लागासिनो नुवाखै? थ' बेयावहाय बारनाय लागासिनो लोगोफोर, गामसाजोंनो फैखायो। थ' गुवाहाटियाव जाबाय थादों बे। थ' बेवहायनो बिदि जाबाय थादों आरोना। टेस्ट लानायफ्रा बेवहाय हाइ जाम्प, लं जाम्प बिदि माबा माबि लादों खोमा। थ' बेरायला फैदों, गामसाजोंनो होखायो आंना ज्राव ज्राव ज्राव। फां फुं गैयालै आंजों, आं जानला मोनलासोखा मानसियानो। थ' बेवहायनो लागासिनो आरोना, बैयाव बारनाय लागासिनो। थ' बे जाबाय आसाम पुलिसनि थाखाय लागासिनो, इन्टारभिउ जागासिनो बेवहायनो, मिथिबायना लोगोफोर? आङो फैनानै दं दा बेवहायनो, खिन्थु आङो सासे पुलिसनि सामानसो लांफैदो। बेनो जाबाय बिसोरनि क्वार्टारा। आं दा बेनि सिङाव हाबलांनोसै आरोना। हेलो, ओवर आउट। नया वीडियो आ गया है, जल्दी जल्दी जाओ और देखो। अके गाइस, दिनैनिफ्राय डिउटिया खतम जाबाय। बेयावहाय थांसै न'आव, मिथिबाय? बैहायनो लाबाय थादों दा टेस्टिं, बेफोरबायदिनो टेस्ट ड्राइभ खालामगासिनो आरोना। थ' नोंथांमोना जुदि बेवहाय खारनो फैयोबा बेवहायनो मोनगोन। नैया आंना जाबाय, बैनि माबा माबि लादों सालाफ्रा, बेवहायनो उन्दुयो जाब्राब्रा न'आवनो। न'आव थांबाय आरो फैबाय जोङो न'निफ्राय बे गुदामाव अमानि दाना लांनो। फैसाखौ फोर फोर सानबाय। जानायखौ नायनो लुबैदो। टटेल 34नि लानोसै आरोना। थ' 34,000नि लानोसै। मा नायन बुरलुं बोथोरनि ब्रिजखौ गोदान आरो बाराय बाराय ना बुरै बुरै। थ' नाय तो मजा से है गाइस, मिलेंगे। बुरलुंबुथुर दैमा, बेनो जाबाय बुरलुंबुथुरनि गोदान ब्रिज, बैयो जाबाय पुराना। बेनो जाबाय बुरलुंबुथुर गोदान ब्रिज। मजायानो आलदा बे सायाव जिरायनानै बिदि थांनाया। थ' गामसाखौबो चेन्ज खालामबाय आङो। मजायानो आलदा गासैबो। बेयो पुराना, बे जाबाय गोदान। आरो मोनसे खोथालायलांनो बावगारलायलांबाय आं, गुवाहाटि सुवाहाटि जेबो फाथा लाया, बर' लकेल बय नालाय, ओंखायनो आङो जेराव मेरावनो बे गामसाखौ गाननानै फैयो आं। लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि दामोन दे, बिराद लकेलखा आङो। थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गेजेर गेजेर आं बिदिनो होबाय थागोन दे। थ' आङो ओरैबायदि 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 बेरायबाय। थ' बेखिनियानो सर्टमोन आरोना। भिडिअखौ मोजां नुब्ला लाइक आरो शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय।